दिनै क'क्राझार प्रेस क्लाबाव क'क्राझार प्रेस क्लाबनि बानजायनायाव खौरांगिरि एबा जार्नालिज्म जौगानायनि सायाव मावबादा खुंदों। बेयाव गाहाय आलासि महरै नुजाथियो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। मोनसे मावबादा लादों आरो बियो खोब समजों गोरोबनाय जादों। मानोना दायो जोंनि ओनसोलाव गोजोन फैनायनि उनाव जोङो दायो जौगानायनि हाबाफारिखौ जोबोद गोख्रैनो मावनांगोन। जोंनि ओनसोला मालाय ओनसोलनिख्रुइ जोबोद गोग्लैसोनानै दङ। जोंनियाव मोजां मानसिफोर दङ, खामानि मावनो गोसो थानाय लाइमोनफोर दङ, आबादारिफोर दङ, आइजोफोर दङ। नाथाय बिनि उनावबो जोंनि जौगानाया थाद'नानै दङ। बिनिखायनो गभर्नमेन्ट आरो पाब्लिकनि गेजेराव जि मोनसे गेप जानानै दङ बेखौ थिग खालामनांगोन आरो बे गासैबो जिफोर जोंहा थालांनाय बेखौ मेगन खेवनानै होनो थाखाय जार्नालिस्टफ्रा गोबां खामानि मावनांगौ दङ। भारत सरकारनि जिफोर स्किम फैयो बेखौ रायजोफोरनो मिथिहोनांगोन। आसाम सरकारनि जिफोर स्किम फैयो रायजोनो मिथिहोनांगोन आरो बड'लेण्ड सरकारनि आसनिफोरखौबो मिथिहोनायजों लोगोसे मावनाय दांनाया जानाय जायैफोरखौ गेजेर गेजेर बेखौ फोसावनांगोन आरो रायजो राजाफोरखौबो सांग्रां खालामनांगोन। दा बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जि मोनसे डेभेलपमेन्ट जार्नालिज्म मोनसे दिनै वार्कशप लादों बेयो जोबोद समजों गोरोबनाय जादों आरो बेनिखायनो आं बाख्नायो। आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जि जार्नालिस्टफोरनि जिफोर जेंनाफोर बेखौ सिस्टेमेटिकेलि सल्भ खालामनो थाखाय जों नाजालांगोन। नाथाय आं बेखौनो खावलायदों, जोंनिया दायो गोदोनिफ्रायनो जार्नालिज्म होनना बुङोबा मोनसे इथिक आरो प्रिन्सिपलनि गेजेरजों सोलियोमोन। नाथाय दायो साफा सानै लाइमोनफ्रा जायनो स्मार्टफन दङ बेनो जार्नालिस्ट जायो। दा जेनुइन इश्युसफोरखौ हाइलाइट खालामनाया थिगानो दङ, नाथाय किसुमान समाव बेखौ मोनसे गुबुन डाइरेक्सनजों लानानै थाङो। ओंखायनो जायफोर दिनै बड'लेण्ड ओनसोलनि जोंहा लाइमोनफ्रा जार्नालिज्मआव थांनो गोसो दङ बिथांमोनखौ आङो बयखौबो ट्रेन जानो थाखाय खावलायदों। आङो बयबो मास कमिउनिकेसन फरायनाया सम्भब नङाबो जानो हानाय, नाथाय एसे जार्नालिज्मनि जाहाथे बयबो ट्रेनिं लायो। आरो बेवहाय मानोना मोनसे निउसआ जुदि गोरोन्थि जायोब्ला बियो गोबां मानसिखौ खहा खालामनो हायो। बबेबा मोनसे निउसआ जुदि रंलि बियो प्रसार जायोबा बियो जोबोद खहा जायो। दा बेफोरखौ नोजोर बोनानै जाहाथे एसे ट्रेनिंखौ लायो आं बेखौ खावलायदों।